बिथाङा मोनसेनि उनाव मोनसे जाफुंसारनायनि आन्दोआव माखासे गुनफोर दङ। बे गुनफोरखौ नोंथांनो फोरमायथिनोसै। मानोना बिथांनि जि बर' हारिखौ लानानै, जि दुलाराय बर' हारिखौ लानानै बिथांनि जि सिमां, बिथांनि जि मिशन, भिजन, मट', आइडिय'ल'जि, दा बेफोरो जोबोद गोथार आरो पबित्र। रायजो राजा नोंथांमोन, हादोरनि सिङाव बियो बर' हारिनि थाखाय मोनसे हुखुम हरनो हायै गोथां जारिमिन जानानै थासिगोन। रायजो राजा नोंथांमोन, मानोना दिनै बिथाङा मोनसेनि उनाव मोनसे जाफुंसारनायनि आन्दोआव माखासे बिहोमा दं। रायजो राजा नोंथांमोन, मानोना दिनै बिथाङा बिथांनि जि मिशन आरो भिजन, बिथांनि आइडिय'ल'जि, बिथांनि जि मावनाय, बिथांनि डिसिप्लिन, बिथांनि जि आब्रुथि, दिनै बेनि थाखायनो बिथाङा दिनै रायजो सभानि MP सायख'जाबाय। रायजो सभानि सासे MP सायख'जाबाय आरो दिनै फिन खनसेबाव रायजो राजा नोंथांमोन, बिथाङा दिनै मेम्बार अफ कनसाल्टिभ कमिटि फर दा मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्सनि सासे सोद्रोमा सायख'जाबाय। थ' रायजो राजा नोंथांमोन, बियो गासैबो बिथांनि जि मिशन, भिजन, बिथांनि जि मावनाय हाबाफारिफ्रा गासैबो गोथार आरो सैथोमोन। जायनि जाहोनाव दिनै बिथाङा भारत सरकारा, नङा होमबा, गभार्नमेन्ट अफ इन्डिया बिथांखौ दिनै मेम्बार हिसाबै बा सोद्रोमा हिसाबै बिथांखौ सायख'नानै लाबाय। थ' दिनै जेसेबां बर' हारिनि माखासे जेंनाफोर दं, बे जेंनाफोरनि सोमोन्दै बिथाङा फोरमायनो हासिगोन, सावरायनो हासिगोन। माखासे सावरायनायनि गेजेरजों बर' हारिनि माखासे जेंनाफोरा सुस्रांजागोन, बियो रोखा जाबाय। रायजो राजा नोंथांमोन, थ' दिनै बियो थारैनो दुलाराय बर'लेण्डनि सिङाव थानाय बर' रायजो राजाफोरनि थाखायनो बियो गोग्गाथावना, गोजोनथावना। आंनि बर' हारिखौ लानानै बिथांनि जि मट', जि अबजेक्टिभ, जि आइडिय'ल'जि, जि मिशन आरो भिजन, बियो थारैनो जोबोद गोथार, ओरैबायदि पबित्रमोन। रायजो राजा नोंथांमोन, थ' दिनै नोंथांमोना रिसेन्टलि बावैसो सिगां बिथांनि जिथुनाखि गभार्नमेन्टनि समाव, सरकारनि समाव जिथुनाखि निटनि थाखाय जाय 50 जन फ्रि कचिं, जायफोर न'खरा रांखान्थि अबस्थाया जोबोद गाज्रिमोन, नाथाय सोलोंथाइनि बेलायाव, फरायनायनि बेलायाव जोबोद टेलेन्टमोन आरोना। दा बैफोर गथ'फोरखौ निटनि एग्जामनि थाखाय, डक्टरनि थाखाय फ्रि कचिं होनाय जादोंमोन। रायजो राजा नोंथांमोन, थ' बिनिनो 50नि गेजेराव 37 केन्डिडेटफोरा साक्सेस जानो हादोंमोन आरोना। थ' बियो बिथांनि मोनसे गोथार मिशन आरो भिजनमोन, मोनसे आइडिय'ल'जिमोन, मोनसे अबजेक्टिभ, मोनसे मट'मोन, जे लाइमोनफोरखौ जे हिउमेन रिसर्स दानांगौ, हिउमेन रिसर्स खालामनांगौ, सुबुं सम्पद दानांगौ बर' हारियाव। दिनैसिम जुदि बेबायदि स्किम आसनिया थाबाय थानायमोनबा, बेबायदिनो 37 बेसेबां जोंनि गेजेराव डक्टर जोनोम जागौमोन, अब्ला जोंनि समाजा बेसेबां गुस्लायगौमोन। दा बेखौ रावबो कल्पना खालामनो हाया आरोना। रायजो राजा नोंथांमोन, जोबोद गोथार आरो पबित्रमोन बिथांनि जे सिन्था धारणाफ्रा। रायजो राजा नोंथांमोन, थेंक इउ, गोजोन्थों।